दिब्बिखौ सख'नांगौ रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो एनडिफोरखौ सख'नांगौ होननाय बेयाव जेबो लिरनाय गैया नाथाय मोनसेल' खोथा लिरनाय दङ बेयाव जे बिथांमोननो लन होनाय जादोंमोन लन माने मा होफिननांगौ नै दा लास्टआवनो दंखायो नै लास्ट दिनै आं रायजो राजानि बा बिटिसिनि रायजो राजानो मोनसे गोनां खोथा मिथिहोबावनो नागिरदों बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो मावनो हायैनि खोथाखौ दिनै रोखा खालामनो नागिरदों जाय माइनट्सखौ दिनै हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोङो मोननो हादों आरो जाय लेखाखौनो दिनै बयनोबो कपि हरनाय जादों बे लेखायाव दङ बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जिहेतु आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों बिटिआरनि सिगनेटारिसफोरा माहारियारि आफादफोरा अहरह नाजागासिनो दंमोन गोबां दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सेन्ट्रेल सरकाराव दिल्लीयाव थांनानै गुवाहाटीयाव थांनानै रायजो राजानि गेजेराव दिन्थिदोंमोन जाफुंनांगौ मावफुंनांगौ होननानै नाथाय नैबे लाइजामा दिनै बिटिआर रायजोनि थाखाय गोबां दुखु गोनां जाय लाइजामखौ दिनै मोनथियाब्ला जों दिनै थानो हाया बे लाइजामावहाय गोबां बिटिआरनि दफाफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हम मिनिस्ट्रिनिफ्राय मावनो हाया होननानै दिनै बे माइनट्सखौ लाबाय बेयो जेबो ड्राफ्ट नङा बेयो अफिसियेलि आइएएस अफिसारफोरा रायज्लायनाय मोनसे माइनट्स बा मोनसे मा नाम बर'आव मा होनना बुंगोन लिरबिदां मोनसे दा माइनट्सखौ लादों बेवहाय रायज्लायनानै बे माइनट्सनि माबाखौ आं नोंथांमोननियाव फरायना होनो नागिरदों हमनानै ला जोंहा बेयाव इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो थाखाय भैरबकुन्द'आव एकर्डआव दङमोन नाथाय बेखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हानाय नङा आरो नों बे इउनिभारसिटिया सेन्ट्रेल इउनिभारसिटि जिथु खोथा बुंदों बेयो नोंसा तेजपुरावनो खाथि बेयावनो सुबिदा दङ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माइनट्सआव दिनै एडप्ट खालामबाय बिनि ओंथिया जाबाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ भैरबकुन्द'आव होनाय जानाय नंला होननानै बे माइनट्सआव लिरनाय जादों अब्ला नायदो गोबां दङ आं एसेल'सो बुंगोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटियाबो मावनो हायैनि खोथाखौ रोखाहै बे माइनट्सनि गेजेरजों बुंदों बेवहाय बिथांमोना बुंदों इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिया मणिपुर आरो इम्फलावनो दङ मणिपुर आरो इम्फलावनो दङ बेजोंनो नोंथांमोना रिजार्भेसनजों लोगोसे जिफोर बेयाव लानांगौ आयदाफोर दङ बेजोंनो सेम बेखौ बिथांमोना फोरमायदों बिनि ओंथिया जाहैबाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटिखौ बिटिडिआव गायसननाय जानाय नंला होननानै नैबे माइनट्सनि गेजेरजों रोखायै फोरमायदों एकर्डआव थानाय दफाखौनो बुंदों बेवहाय माइनट्सआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो बुंनाय जाबाय बेहाय आरो बेयाव बुंबावदों रेलवे फेक्टरि बानायनायनि मोनसे प्रजेक्ट दंमोन जोंहा बिटिआर एकर्डआव नाथाय बे माइनट्सनि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौनो बुंदों रेलवे फेक्टरिया नोंसा क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा जिहेतु सालाकाटियाव ना मा बुंदोंमोन बे रेलवे फेक्टरिनि खोथा रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दङ क'क्राझारनिफ्राय बारा गोजान नङा बेनिखायनो बेखौ बानायनो हानाय नङा होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे माइनट्सखौ लिरबाय जोब्बाय आरो बुंबावदों नै कालचारेल कमप्लेक्स उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङै मोनसे कालचारेल कमप्लेक्स होनायनि खोथा एकर्डआव दङमोन नाथाय बे एकर्डआव थानाय दफाब्लाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौसो लिरदों जे बियो टेगर सिस्टेमनि जिथु नर्म्स बेजों बे मिलाया आरो बेयाव जेबो नर्म्सआनो मिलाया बिनिखाय बे कालचारेल कमप्लेक्स बड'फानि मुङाव बेखौबो होनो हायैनि खोथाखौ नैबे माइनट्सआव रोखा खालामदों मिथिबाय आरो बेखौ बुंदों आं सर्टआव बुंबाय स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार चिरां आरो बाक्सा एखे खोथाखौनो बेयावबो बिथांमोना मावनो हायैनि खोथाखौनो
माइनसाव लिरदों जोंहा दा आधा कास्टमार फरायना होजोबगोन बेया टकस' दं फरायना होजोबबानो जाबाय बेयाव मा आं सर्टखौ बुंदों दा बे एकर्डफ्रा जाला होननानै दानि खुंथाय इउपिपिएल सरकारा बेखौ मिथिना मिथिया मिथियोबा माने मिथियो बियो नै माबायावनो बै 2024 आवनो जादोंमोन नालाय माबायाव जानुवारि 3 तारिख माइनसाथ' ओंखारजोब्बायना मिथियोब्ला बिथांमोना मानि थाखाय मारै बुंनो हानो बेखौलाय बुंदोंबानोथ' गैलाना राजनिकानो जोब्बाय बिटिआर एकर्डनि दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जाला होननानै माइनसाव लिरबाय नै होननाय लोगो लोगोनो जोब्बाय हा आंथ' गोबां लिडारफोरदों आइएस अफिसार एस'स अफिसारफोरदोंबो रायलायबाय बेनो फाइनाल मेसेजबो हरबाय हा बेनो फाइनाल कुनु ड्राफ्ट नङा बे फाइनाल माइनुटसो बियो रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंनो गोसो नामा बुंगोन बेथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जुदि मावनो हाया नोंसा फिट गैया तेजपुरनि इउनिभारसिटियाव थां ओइ माबायाव थां इम्फलाव थां होननानै बुंखाजोब्बायना हाया होननानै बुंखाजोब्बाय नङा होमबा मा दंबावो आरो नै आरो बेयाव मिथिबाय बेयाव लिरनाय दङ दा आधा कास्टमा बेखौ टकस'आव होजोबगोन नै लन स्केल एगेन्स्ट फिक्स डिप'जिट मिथिबाय लनसो होन्दों बेफोरनो दाथ' नुदों जों ससियेल मिडियायाव जे लननि थाखाय जा फैसा दं बेखौ होफिननांगौ नुवाखै होमबा बेयावनो लिरनाय दङ नै बेयावनो होखाबाय अबा नाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानि मावगासिनो दं होननानै बुंगासिनो बेलाय माथो बेयावथ' गैयाना रन्जन दैमारिखौ मावनायनि खोथा गैयाना बेयाव एनडिएफबिनि बिन्दो मोनसे बेयाव गैया लिरदोंमोन बिसोरो जुननि 12 तारिख एनडिएफबिखौ सख'नो थाखाय मोनसे रिकुवेस्ट एनआइए कर्टआव हरनाय जागोन लेटार हरनाय जागोन मोनसे रिकुवेस्ट माने मोनसे आर'जलाइ हरनाय जागोन होननानैसो बिसोरो रायलायदोंमोन 12 तारिख जुननि 2023 मायथाइनि बिदो प्रमद बर'नियाव बिथांनियाव जे बर' लिरनाय लेखाया एनआइएआव लिरना हरनाय लेखाखौ बिदो नोंसोरो बिदो नङा होमबा जे मा होनना लिरना हरखो एनआइए कर्टनि एनडिएफबिनिखौ लानानै नोंसोरथ' मिटिङाव माइनसाव ओंखारदोंमोन भारतनि जुनाव एनडिएफबिनि थाखाय मानो लिराखैसै लिरनाय कपि दंबा हरदो बेखौ बिनांगोन नोंसोरो मिथिबाय दा अब्ला नाय दा दिनै नैबे माइनुटसो बियो जि खामानिया माइनुटसनि गेजेरजोंसो सरकारा इमप्लिमेन्टेसन खालामो नाथाय बे माइनुटसआव बिटिआर एकर्डनि बेसेबां दफा दोङो मोनसेबो दफाखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मावनो हागोन होननानै बेयाव लिराखै मिथिबाय नेगेटिभ लिरजोबदों बेयाव नोंथांमोना नायबानो जायो ससियेल मिडियायाव होनाय दंखायो नोंथाङा नंगौ बाथ्राखौ बुङो जेखौ लेखाया बेखौसो बुङो नाथाय नोंथांनि बाथ्राखौ खोनाखांनायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नोंथांखौ बुङो जे बिथाङा गावनि लाबालाबनि थाखायसो बुङो होननानै बेनि सायाव नोंथाङा मा बुङो आंनि लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला नङा होमबा आंनि लाबालाबनि थाखाय जुदि आं बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन मिथिबाय आङो खेंसालाय बुंदों आंनि लाबालाबनि थाखाय बुंदोंब्ला आं माब्लाबानो सिरि थाबायमोन लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुङो राजनितिनि मानसिया मालाबा प्रमद बर'आनो सोरबा बिजेपि इउपिपिएलनि बिपिएम दैदेनगिरिफ्रानो फ्रेस मोनसे डायलगखौ होनो हागौ नाथाय लेखायाथ' नंखायखौ बुङा ना आंखौ नङा होमबा लेखाया जेखौ आं बेखौसो बुंदों बे लेखायाव जि लिरदों आं बेखौसो बुंदों लेखायाव थायैखौनो जुदि बुङोबा आंखौ दानो केस होना जेलाव थ्रोब सोलायगोन गभर्नमेन्टआ मिथिबाय नाथाय आंथ' बेखौ गिया लेखाया जेखौ बुंदों बेखौनो बुंदों लेखाया बुंखाबाय बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौ मावफुंनो हाया होननानै माइनुटसआव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माबानि इउनियन हम मिनिस्ट्रिनिफ्राय चेयारमेनशिपजों दैदेनजानाय बे लेखायाव क्लियार स्पष्ट होखाबाय माहारि आफादफ्रा बुंना होदो दा रायजोनो नङा होमबा बाजैमोन मादैमोन बुंना होदो रायजोनो हम मिनिस्ट्रिनिफ्रायबो लेखा फैबाय मावनो हाया होननानै दाखालि बावैसो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया सरकारि खालामनो हाया होननानै आसाम सरकारा डिक्लारेसन होखाबाय बेखौ डाइरेक्ट देयार इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल ना आरो नै थांनाय जानुवारिनि माबायावनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होलायबाय जों जेबो मावनो हाला फिट जाया नोंसा नर्म्स गैया बेयाव खुनु क्राइटेरिया मिलाया होननानै लेखाया फोरमायखाबाय जोब्बाय बेखौथ' रायजोनो मिथिहोनांगोन ना नङा होमबा थांदो दानिया आरो दिल्लीयाव राव सावरायलायदो रायजोखौ बुरखायलायदो लाना फैदो दिल्लीनि आलासिफोरखौ नरे लाना फैदो आसामनि आलासिफोरखौ आर'नाइ गानो फैदो बरिया जालायबाय नरे बेसो दा बेखौ जों मिथिहोनांगोन रायजोनो दे